खुल बरायबाय आंनि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनग्रि सनाफोर बयखौबो दिनैनि बरायबाय नायगिरिफोर दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायहरलायबाय मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय सानाबो जि मोजां ओंखारबाय फिसाजोखौबो आं स्कुलाव थिनहरखांबाय फुजा थुजा होखांबाय आंबो दुगैखांनानै लाखांबाय सनाया नै देहाया बारा थिग नङा थावबो गेलेगासिनो दं बेसेरा हारसिङैनो थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आं भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आङो सिगाङावनो बुंगोरखायो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आं वेलकाम खालायो अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा आरोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट एसेबाबो हरनानै दोन आरोना सनाफोर थ' दुगैदोंल' आङो जिखौनो लामनो मोनाखै गाबबाय थानानै थ' जि लामगोरनानै लानि ओमफ्राय संनाय खावनायनि लाहार फाहार खालायनोसैलाय आरोना आंनालाय खामानिया माथोबाव बेनोसै सोरांबानो संनाय खावनाय फिसा दुमनाय बेनोसै आरोना आंनो खामानि आं जि लामनानै लागोननि सनाफोराव जि लामखांनानै लाबाय एबार खर'खौ एसे थान्दा खालायनो गाइखेर सा गोथाव लोंनोसै ना होनलाय मा देहायानो सुग गैया नालाय मोजां मोनाखै बेसेरा गाबलुगासिनो दं बिमाल' नांगौ बेहाबो बिमाल' खुनुरुखुमसो दुगैखांनानै फुजा होनानै लाग'खांबाय आरोना आङो गाबबाय थानाय बिनि दासो एसे सिरिनै मेगना बोलो नै बाबाया नै नाहरलाय मा नै बाबाया बाबानो खोन्थालाय मेगनखौ दे मेगना बोलो मेगना बोलो मेगना मा मेगना बोलो नोंना मेगना अबे आंनि जिउआनो आइदि होनदों आं आइदि होनदोंलाय मा साहा फुदुंना लागोनसै सनाफोर साहायाबो गोदौबायनाय आंना गाइखेर साहा गरा लोंनानै एसे खर'खौ सुग्लाय होनानै लागोनसै र' बानांबायसो नै थाया हारसिंबो खेलें खेसें मावथेरनोनो मोना खामानिफोरखौनो बिस्कुटाबो गथ' गोरलै बायदि जाबखोलायनाय मोनजायाबा सान्थि मोना आरोना आंना साहा लोंबाथाय बिस्कुटखौबो बुरजा नांथारगौ आं ओरैनो साहा गोजा लोंनो हाया बिस्कुटबो नांगौ आंनो जाग्रा नांथारगौ आरोना आंनो दानि जाबखोलायनाय गथ' गोरलै बायदि लाबाय फिसाफोरखौ मा रायनो बिमायानो दासिमबो गथ' गोरलै बायदिखा आरोखि ना मोनजाफेरै बायदि र' दलद था बिमाखौबो जानो सान्थि होनांगौना माला देरबावगोन भगबान एथ' खस्थ' माला देरबावनांगौ जाखो देरबावबाथाय सिन्था गैथारला दा खस्थ' खालायनाय बोसोरथामसो जाबाथाय स्कुल हरबाथाय सिन्था गैथारला साहा लोंनानै दिंखिया सायना लानोसै दिंखिया जानो लुबैनानै लाबोदों मैया बाजाराव थांबा दिंखिया आलु भाजा बानलु बाथोन ओमफ्राय फिसाजोना दाउ रोसि ओंख्रि दंबावखायो एसे बेखौनो होनोसै बिस्कुटबो जाया जोंना सनाया बिस्कुटखौनो जाया बियो जाया साहाजों सोमनानै होबाबा जालायलायो मानसिया लोमजासोदों नालाय खुगाफ्रा जेबो स्वाद मोनाखै जानोनि ओंखायनो ओंखामखौबो जाया दामानि साहा लोंखांबाय नालाय एबार संनायनि जुरिनोसैलाय उनावबाबो संखानांगोन दाहायबाबो संखानांखागोन नालाय ओंखायनो संखाथारनोसै नै दिंखिया लाबाय आलु दरनै बिगुर लेबनानै लाखाबाय आराम माबानोसै साइनसै फांखायाव फैदो सानैजों साइनसै फैदो दिंखिया सायनानै लागोननि र' दिंखियाखौबो सायखांबाय सुनानैबो लाखाबाय आङो ओरैनो ओंखामबो जानखाबाय ओंखाम मोनबासो संसै दे मा दे गेलेनायावनो थाब संनानै लाखानोसै आङो दसे जिरायबानो बिमा नागिरो गावजों थाफाबाय थानांगौ देहा सुग गैया नालाय नङाबाथ' हारसिंनो सराफात गेलेबाय थायो बेसेरा देहा माबादि उसुग नालाय ओंखायनो सान्थि मोनाखै बेबो बेसेरा
खोरखियाव गाखोनानै ओइथिं मिस्ट्रिफोर मावगासिनो दं नालाय खामानिखौ नाहरबाय थायो सनाया जोंना नै बै लेबारफोरजों होदाव हरबाय थायो नोंखौ नुहुरा नामा बिसोरो औ माव होनदों सोना खामानि माव होनदों मालाय आयंमोना न' गोदान लुगासिनो दं नालाय हा गारदों मैया बेखौनो फेनलागासिनो गरमखौथ' दा बुंसै गसाय अखाबो हानो रोंला माबो हानो रोंला नङाबा बेहाय दुब्लियाव दाबायदिबा दैयानो ओंखारजाला थांजालामोन आरोना एबार गैया नै रानखावखाव रावबो दै फोथासेबो गैया नङाबा बैसाग मासबानो बेहाय दैयानो माने जमा जाजोबखायो आरोना थांजाया एबार दाबो ट्रेक्टर खारजायो दामफार फैजायो सिन्था गैया एबार न' लुग्राफ्रा अखा गैया नालाय रानस्रावजोब्बाय माबायानो दुब्लिफ्रानो नोंसोरजों रायलायनो भाजाखौबो एवनोसै आं दिंखिया आलु भाजा बानलु गोरान बाथोन आरो माथो नांगौ मैयासो दाउ बेदर जाबाय हायाबो गोजोहांबाय नै जोंना मन्दिरनिया आं एसे गोजोथों होननानै दाबो माबाथ'वाखै जुंखामाबो नै दासो आंना माबाहांबाय मा होनो थोबहांदों होनो ना होननांगौ ना मानांगौ मिन्थिला भेन्दिखौबो दा बेलासियावसो खानोसै सबाय बिमाबो खानांगौ दं नै जा गिदिर गिदिर जाखायो भेन्दिया लेसुआबो देरहांबाय नै बिफांखौनो आंनि साबस्क्राइबारफ्रा होनो आरोना जिं जिं बिफां गायनानै ला होननानै गायहोआ आंना बोराया नोंस्रा गुमैया आरोखि ना बिफांखौनो गायहोनो नागिरा बे फांनै फांथाम गय गायदों माबादों ना बेफोरखौनो दाय जाबाय थायो गुद्दा गुद्दि जालायलायनानैसो गायनाय आरोना बे फांथाम फांब्रै गय बिफांखौबो गायहोनो नागिरा बे बिफांफोरखौनो बे लिसु बिफांखौ देन गाव गोसो जानानै माबानाय गायनाय ओइ थाइजौखौ ओमफ्राय बिफांखौनो गायहोनो नागिरा बे जायगा गैयियाव मा बिफां गायनांगौ होननानै उनाव न' लुबानो दानफायखानांगोन मानांगोन होननानैनो गायहोनो नागिरा बे गय बिफांखौबो आंसो माने फुजा होनायाव नोङो हौवा मानसि गैया मा गैया बेसेथो बाजाराव थांबाय थानो हानो आरोखि ना एखमबा न'आव थायोबा हानब्रबनानैनो होनो हायो आरो फुजा होनायावथ' बिराद गय आरि नांगौ जायो नालाय ओंखायनो फाथैखौथ' आं फोथांनो हाखाबाय फाथैया दङ ओमफ्राय दा गय देरहांगासिनो दं आरोना न'निफ्राय गामिनिफ्राय लाबोनानै फांब्रै फांबा गायबाय आङो बेखौबो गायहोनोनो नागिरा आयै जे सेन्देलखौलाय मानो न' सिङाव लाबोनांगौ आं हाला नोंखौ बिमानि सेन्देल नै न' सिङाव लानानै थांनायानो गायहोनो नागिरा आरो जायगायाबो खमखा नालाय गायनोनो ओंखायनो गायनाय जाया बिफांफोरखौनो भाजायाबो एवगासिनो दं नै बे नोङा गथ'आ एकदमबारे बियो नुबाय दा मारै गाखोयो नोङो मारै गाखोयो नोङो बिराद गाज्रि बिदिनो बिब'नि लेखाखौ बिसिनो नागिरो बिदि गाखोनोसै टेबोलाव बे थुरखौ हानहरनानै गाखोयो बियो फैदो बिब'आ बिदि गाखोनो मानो बेबायदि टाइमाव जेबो रोङामोन आंना फिसाजो गेदेरा बिदि दुस्थ' नंद्रायथारामोन आरोना बिनियाव बिराद खस्थ' मोनबाय आङो दा ओंख्रिया खामसै बिमाना आरो गाखोनो थांबावबाय बियो नै बिदि नारलाङो नै जि गाखोदावनायावबा मास्टार नोङो बे थुलखौनो बाव दोनलांहरदो नै जे नांबाय आयौ जे नांबाय थाथोंसै
फैदा फैदा गाखोआ नामा गाखोनो मोनैनि माबायदि दाय नुबाय आय नै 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 मेगना नै मेगना मेगना आव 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 लाजिबाय बिफायानो गोदो बिदि गाखोदावनानैसो गेलेखायोमोननो आरोना ओंखायनो बिफानि लाबाय फिसाजोआ बिफायानो थिं गोजौआवसो क्रिकेट गेलेयोमोननो बिफाया गोदो बिफाजों बिमायंजों आरोना गोदो थिं गोजौआवसो गेलेयोमोननो बिसोरो गोजौआवसो थिङावसो गाखोनानै क्रिकेट गेलेयोमोननो ओंखायनो फिसाजोआबो दा गाखोनायाव मास्टार आरोना ओरैबादि बिफानि एलु एला लाजोबथारबाय आखलखौ ना सोनाया नंगौ मा नंगौ गाखोनायावबो मास्टार जोंनाबो बियो थेफाफानो खम नङा बिब'आ बेबायदि टाइमावबो दलद दलदसोमोन आरोना जेबो डिस्टार्ब गैयामोन आंखौथ' डिस्टार्ब खालायखाया ओमफ्रायो गामियाव थांबा माबा बिबैजों एसे गथ'फ्राथ' दे नङा दे गथ'फ्राथ' बिबैजों गोमोन जाखायो नङा होनबा बिबैया अनो नालाय बिरादनो ओमफ्राय बिबैजोंबा आब्रा आरोना ओमफ्राय आंजोंथ' जेबो दुस्थ' खालायामोन फिसाजो गेदेरा जोंना ओमफ्राय नै बियो दा बुंसै गोदोरासे मोनखाबाय आं बेखौ आंनि फिसाखौ ना दुस्थ' ना सोनाया जोंना बिराद दुस्थ' नों बाबानि लादों बाबा बायदि दुस्थ' नोङो गरमथारना नै मैयानि आग्लायनाय मोनबाय सनाफोरनि आंना माबाया दिंखिया आलु ओंख्रि भाजाया खांसै नाखौ थुखैना लानोसै सानथाम सानब्रै जाबाय गगा मोनबाय थानायखायनो थुखैयाखैमोन आङो फैदो आफानोसै फैदो थुखैगोरना लानि र' आङो दुगैखांबाय सोनाया जोंना दुगैखांबाय बिराद दुगैनो बायो बे आलसियाथार गाबोल' दिनै देन बारा गाबबावाखैसो हाब्बा होनबाय नामा ना एबार देलायनानै माम जानोसै एबार देलायनानै माम जानोसै सोनाया जिबो खननांगौ देलायखांबाय नामा जोंहा देलायखांबाय फैदो माम जानोसै एबार माम जानोसै ना बायदि मा होनसै आयै थावखौ लोंनो नाङा फैदो माम जाजा फैदो गरमथार ओंखाम दौनोसै ओंखाम जानोसै फिसाजों ओंखाम जानोसै समायाबो जाबाय 12:30 जाबाय जानोसै बानलु थाइब्रै सावनानै लाबाय नै गोरान ओमफ्राय सामब्राम एसे हानानै लाबाय सामब्राम गुफुर गरनै लाबाय ओमफ्राय दिंखिया भाजा आलु दाउ रोसि दंबावोमोन जाला आङो बेजोंनो बाथोन सिफ्लेनानै गोथाव जानोसै बानलु बिमा बानलु जाबासो लोमजानायाबो स्रां थाङो आंना देहाखौ दिनै मोजां मोनदोंलाय बिदि मोजां मोनबा मोजां मोनो खामानिबो मावनो दांनो ओमफ्राय दुरबलबाथाय बायो आरोना मोदोमलायबाय बानलु गोराना सनाया ओइनो मेथाइ जागासिनो अखा हाहां जादों बोथोरा हायाबो मैयाबो खोरोमबाय थाबाय ओमफ्राय हारगोनसो सानदोंमोन आरोना आं अखाखौ गैया हायासै थगायबाय दा जानोसै सनाफोर दे पेटेर पेटेर रायलायबाय थाला उखैबायबो दिंखिया आलु गारामायानो सेबखोना माखो आंना खनसे ओंखाम सोगाबा दै लोंनांगाफा जागासिनो दङ थाबथानो नागिरो खनसे ओंखाम सोबानो ओंख्रिजों जाबाबो गोरानजों जाबाबो नोङो
जि मोजां बार बारदों नै खोरखिजों मोजां बार हाबथारदों ओंखाम जाखांबाय एबार सनाखौ फुथुना लानोसै गाबगासिनो दं नै फुथुनानै लागोनसै आङो फिसाजो फैनाय टाइमाबो जाखासिगोन नालाय ओंखायनो बेखौ फुथुगोरनानै लानोसै फिसाजोखौबो थुखैनांगौ फैबाथाय हारसिं दुगैनो रोंबाबो मोदोमफोरखौ मोजाङै फुनानै लानो रोङा नालाय ओंखायनो माजे माजे थुखैनांगौ जायो दा सनाखौ फुथुगोरनानै लानि फैबाय आंना सनाया फैदो गरमथार आइ सोर बियो आब' दे सोर फैखो आब'